post होदों 3 years नि relation आंनि ex मोन नालाय नंगौ आदा जननि हिंजाव नालाय हिंजाव जेब्ला फार्स्ट टाइम आलायारन मुभिनि प्रिमियार श'खौ जोङो नायनो थांदोंमोन हौवा हिंजाव हेलो गाइस दिनैनि भिडिअखौथ' माने टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ आरोना मानो होनोब्ला जोंहा जन कार्जि ब्रादारा दे माने फेसबुकाव पस्ट होदोंमोन जे जोंहा मा होनो प्रिति नार्जारिया माने जन कार्जिनि माने एक्स होननानै खोनादोंमोन आरोना माने पस्टआव माने लिरनानै होदोंमोन आरोना जोंहा जन कार्जि ब्रादारा माने बिदिनो माने दा माने जोंहा प्रिति नार्जारिया माने मोनसे रिप्लाइ भिडिअ लाबोदों आरोना बे भिडिअखौ नायनानै ला आरोना फारसेनिफ्राय नाय होमबासो मिथिनानै मोनगोन माने नंमारगौना नंमारा होमबानासो मिथिनानै मोनगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला जोंहा नैबे प्रिति नार्जारिनि भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरोना लोगोफोर बिनिफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा प्लिज अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना बिदिब्ला बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरोना जे पोस्ट होदों 3 years नि relation आंनि ex मोन खुलुमबाय रायजोफोर दायो आङो थांगासिनो दङ आं आरो आंनि फेमिलि गासैबो दङ नै थांगासिनो दङ आंनि दिनैहाय स्टिच रिमुभ दं नालाय सार्जारि जाखांनायनि उनावहाय सेलाइखौ खेवाखै दिनैहाय सेलाइखौ खेवगोन बेखायनो थांगासिनो दङ ओमफ्रायहाय आं फंसेल' बाथ्राखौ आं बेखौनो बुङो दायो फेसबुकाव जे दाखालि आं पस्ट होदोंमोन बे बिषयखौ लानानै गोबां दायो माने बेफोरबायदि रिप्लाइ स्टेटास होनाय आरो गोबाङा गोबां कन्टेन्ट बानायदों बेखौनो आं बुङो जे आं जास्ट मोनसे बेखौ साधारन बिषय माने नंगौ नालाय नंगौ आदा जननि हिंजाव नालाय हिंजाव जेब्ला फार्स्ट टाइम आलायारन मुभिनि प्रिमियार श'खौ जोङो नायनो थांदोंमोन हौवा हिंजाव ओइदिनखालि आंना हौवाया माने बिसिनि फेमिलिजों इन्ट्रडिउस खालामहैदों आरो नुनानै बेयावहायनो आङो मोनसे आदा जननि हिंजावजों आङो बे मोनसे सावरायलायदोंमोन बे भिडिअ'आनो आंनाव दङमोन आरो बेनिखायनो एज ए माने सेलिब्रिटि बा एज ए बयबो अनसायजानाय हिसाबैहाय आंबो जास्ट माने फेमिलिखौ इन्ट्रडिउस खालामदोंमोन बेयावहाय आंनि गोरोन्थिया बहाय जाखो आरो दिनै जे बेफोरबादि गोबां माने फायार टाइपनि मोनसे रिप्लाइ फिडबेकफोर बिषयखौथ' आं साधारन हिसाबैसो आं होदोंमोन बेयावहाय आंहा आदा जनजों जेबो पार्सनेलि बेफोरबायदि माने गाज्रि मोननाय बा जेबो आंहा दुश्मनी गैया गोसो सिंनिफ्राय आं साधारन भाबै आङो बेखौहाय आदा जननि हिंजाव नालाय हिंजाव माने आङो बेखौहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय आङो देखायना होनाय जुदि आंहा एसेबां गोरोन्थि जाबायब्ला आरो रायजो राजाफ्रा आंनि बे होनायखौ जुदि गाज्रि मोनबायब्ला आं बयनिबोसिम आङो निमाहा बियो आरो आङो लास्टाव बेखौल' बुंगोन दे मोनसे जे पोस्ट होदों 3 years नि relation आंनि ex मोन आंनि हौवाया बेयाव दङ नै आं बुङो आंनि हौवाया फार्स्ट टाइम आङोहाय आदा जनखौहाय आरो बिनि न'खरखौ इन्ट्रडिउस खालामहैनायानो बे आलायारन मुभिया जे दिनखालि प्रिमियार श' जादों ओइ दिनखालि आंखौ इन्ट्रडिउस खालामहैदों आरो आङो बे जन कार्जिया सोर बेखौबो आं सिनायामोन सिनायियावहाय आंनि हौवाया जेब्ला इन्ट्रडिउस खालामनानैबो सिनायाखै फैनाय समावहाय आंनि हौवाया आंनोहाय मोनसे एलबाम देखायदों आरो बिनि बे एलबामखौ देखायनानैहाय आं बुङो नै बे एक्टरानोमोन बियो दहायनिया होननानैहाय बेनो आंनि फार्स्ट माने बिसोरजों मिटिंमोन होमब्ला नोंथांमोनानो साननानै नायदो आलायारनखौहाय रिशुट खालामफिननानैहाय प्रिमियार श' होफिननाया बेसेबां मान्थ जादों आरो 3 years बा बेसेबां नांगौ बेफोरबायदि पोस्ट होनायखौ नुनानै आं सानदों आरो हयतोबा आदा ज'ना बे बाजैखौ दिन्थिनायखौहाय मोजां मोनाखै नामाथाय हयतोबा बे कारननि थाखायनो बेफोरबायदि आंखौहाय गाज्रि आंनि इमेजखौ गाज्रि दिन्थिनो थाखाय हयतोबा बेफोरबायदि 3 years नि रिलेसन दंमोन एमजेनि हिन्जावा बिदि पोस्ट होखो ना माखोथाय आं बेखौनो सानदों आरो बेनिखायनो बुङो आं जा बुंगोन सैथोखौ बुंगोन आरो सैथोखौनो बुंबाय थालांगोन आङो बेनोसै रायजोफोर गोजोन्थों बयनिबोसिम
दाथ' माने भिडिअखौ नायनानै मिन्थिखाबाय आरोना जोंहा प्रिति नार्जारिया मा बुंलांखो बेखौथ' खोनाखाबाय आरोना भिडिअखौ जाय फुल नायदों बिसोरथ' मिन्थिखाजोब्बाय आरोना लोगोफोर मानो होनोब्ला जोंहा प्रिति नार्जारिया माने सिगाय मोनसे खोथा आरोना लोगोफोर जोंहा नैबे जन काजि ब्रादारा मोनसे पस्ट होबावदों आरोना नैबे पस्टखौ फरायनानै नायदो आरोना लोगोफोर आं माने फरायबाय थानानै खिथालायला आरोना माने गावनो गाव माने फरायनानै नायदो आरोना नोंगौ बाथ्राखौसो बुंदोंमोन आरोना जोंहा प्रिति नार्जारियाथ' नोंगौ बाथ्राखौसो बुंदों आरोना माने नोंगौखौ नोंगौ बुंगोन आरोना माथो होनना गाइसना माने नोंगौखौथ' नोंगौ होनखागोन आरोना मा होनो नोंगौखौथ' बयबो नोंगौखौनो होनगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दाथ' जोंहा प्रिति नार्जारिया माने फोरमायलांखाबाय आरोना भिडिअनि गेजेरजों मा होनदों जों बुंनांगौनि जेबो खोथायानो गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो जुदि सोरबाफोर जुदि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनोब्ला डिसक्रिपसनाव दङ आरोना लिंकआ लोगोफोर ओमफ्राय बेफोरबायदिनो आपडेट भिडिअ नायनो मोजां मोनग्राफोरा जुदि आंनि चेनेलाव हाबदोंबा प्लिज अननानै माने साबसक्राइब खालामना लादो आरोना माने बेफोरबायदिनो माने गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम मोनहैयो आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय बिनिफ्राय लोगोफोर मोनसे गुड निउस आरोना मानो होनोब्ला दिनै आंनि इउटुब चेनेला माने मनिटाइज जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो नोंथांमोननि माने बेफोरबायदि माने सापर्ट खालामनायाव आरोना लोगोफोर दिनै आंनि चेनेला मनिटाइज जाबाय आरो बेजों लोगोसे माने आंनि चेनेला माने दिनैसिम माने 200K जाबाय आरोना माने 200 नङा माने 2K जाबाय आरोना 2K 60 जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि इमान सापर्ट खालामदों आरोना लोगोफोर आंखौबो बेफोरबायदिनो इयुनावबो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आसा खालामो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना होमबा लोगोफोर